मानोथो एसेबां अयनाय जाखो दिनैनि दिनालाय आंहा मानो एसेबां दुखुथिया जाखो मानोबा मबाइलाव फैनाय कमेन्टफोरखौ नायै नायै जि गाबनोसो ओंखारदों आं सोरांस्रिखौलाय मानोथो अना नोंसोरलाय मानोथो मोजां मोना आंनि मेगनाव रथ' रथ' बोहैबाय थानाय मेगननि मोदैखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों नामा नोंसोरो हो आंनि भिडिअफोरखौ नायगिरि नोंथांमोन आं जोबोद गाबनो ओंखारदों मैयानो एसेबां मोजां खोथा होखाबाय आङो अब्लाबो नोंथांमोना माने एसेबो आंखौ अनथारासै आरो आंनि खावलायनायफोरखौ एसेबो मानिथारासै आरो 1000 लाइक खालामनो होनायखौबो खालामथारा सिगां बारनियावबो बुंदोंमोन बेयावबो खालामा आंखौ एसेबो मोजां मोना नामा आरो 200 कमेन्ट्स आं बिथारदोंमोन बेखौबो जाफुंहोनो हायासै आं सानबाय नोंथांमोना आंखौ मोजां मोना आंखौ नायनो लुबैया बेनिखायनो नोंथांमोना आंनि खावलायनायफोरखौ मानिया नोंथांमोना माने आंखौ मोजां मोना आंखौ अना बुजिबाय आङो आया सोरांस्रि मा हारसिं हारसिं फाग्लि बायदि गाबबाय दं नोंलाय मा जादों सना मा जादों आं नोंखौ गारनानै थाङाखै जेरावबो आं नोंखौ अनोना दाबो मानोथो गाबदों नोंलाय नों मा बुजिनो नोंनि अननायाल' थोजासे सानदों नामा नोंनि अननायालाय अननायखा आरो नाथाय रायजोफोरनिफ्राय मोनसे अननाय लुबैबावदोंमोन रायजोफोरा आंखौ अनाखैनो ए बिदिसो खोथाया दे नोंसोर मिथिगौ सोरनिफ्राय अननाय लुबैदों सोरनिफ्राय मा खालामनो सानदों दे अब्ला आं डिस्टार्ब खालामला लोगोफोर मैयानि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय नायनायनि थाखाय थेंक इउ आरो आं मैयानो बुंबावखादोंमोन सोरबाफोर जुदि माबाफोर आंनिफ्राय मिथिनो लुबैबावदोंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन आं दिनैनि दिनाव भिडिअखौ लानानै फैगोन होननानै बुंदोंमोन स' नोंथांमोना गोबाङानो आंनिफ्राय गोबां कुइसन मिथिनो बाखि दंबावो आरो मिथिनो लुबैदों बेनिखायनो आं दिनैबो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ होनो होननानै आखायाव लानानै फैबाय दायो नोंथांमोना अन्नानै खोनासंलांदो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं होलांनोसै आरो सेथियावनो बुंग्रोखायो नोंथांमोना आंखौ गोबाङानो रियेलाव नायनो लुबैदों नोंगौ मोजां गासैबो नायनो लुबैखायो आं नुजागोन नाथाय एसे सम दंबावो दे लोगोफोर एसे सम होबाव एसे समनि उनावनो आं नुजागोन दायो फैदो नोंथांमोना सिगांग्रो आं नोंथांमोननि सोंनायनि फिननाय मिथिनो लुबैनायखौ मिथिनानै लाग्रोदो सोरबाथ' जोबोद मिनिथावबो कुइसन सोंहरदों आं जि मिनिफ्लांखाबाय दे लोगोफोर फैदो आं खोन्थालांजेननोसै बांसिनानो कमेन्टआव नाइस आब' सना बेफोरबायदि गोजा थेंक इउ जायफोरा नाइस भिडिअ नाइस आब' सना होननानै बुंहरदों आं नामफोरखौ बुंजोबनो हानाय नङा गोबां बुंहरदों आङो गासैखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर नाइस भिडिअ नाइस आब' सना बुंहरगिरिफोरनिसिम आरो सोरबा गोबां कुइसन सोंहरदों नाथाय फ्राय एखेफ्राम गोजा बेनिखायनो आङो गासैनिखौबो होला एखे कुइसन सोंहरनायफोराथ' मिथिखागोन आंबो बुंदोंमोन होननानै नाथाय आं नामखौ खारिबाय थाला नोंथांमोना बुजिनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर सेथियावनो दङ दुबुलि मोसाहारिया सोंहरदों बबेनि नों सिस्टार होननानै सोंहरदों जायफोरा आंखौ बबेनि होननानै सोंहरदोंमोन बेयावनो मिथिनानै लादो आं बुंनोसै आं जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि दै नैथियाव दङ रंजालि ब्रह्म नायनो लुबैदों आब' नुजागोन आं थारैनो नुजागोन साननैसोनि उनावनो जायफोरा नायनो लुबैदों नुजादों होनदों गासैबो मिथिदो आं नुजागोन साननैसोनि उनाव दे लोगोफोर धैर्यजों थादो आरो सोरबा सानदों जानांगौ गोसोआव बेसेबांबा साइज बेसेबांबा दामि गावखौ नुजानो एसेबां लेभेल दिन्थिबाय थादों बेबायदिबो सानग्रा दं आरो सानदोंबो जानांगौ सोरबा नाथाय बिदि नङा आं गावखौनो लेभेलबो खालामनानै लायाखै गावखौनो आं दामिबो साना नाथाय नुजागोन आरोना सम मोनसे मानो होनोब्ला आंहा मोनसे टारगेट दङमोन जेब्ला आंनि साबस्क्राइबारफोरा जेब्ला एसे बुरजा जागोन अब्ला नुजागोन सानदोंमोन आरोना दा नोंथांमोना खावलायबाय थाथारनाय हिसाबाव आं एसे गोख्रै नुजानो सानदों आरोना नाथाय बेनो आरो गासै इउटुबारफोरानो नायगिरिनो बिथांमोनखौ लानानै एसे रंजानो लुबैयो आरो स' आंबो एसे रंजादों आरोना नोंथांमोनखौ लानानै आं नुजागोन सिन्था खालामनो नाङा माइनावस्रि बर' बियो सोंहरदों
आब'आ अमा जायोना जाया? माइनावस्रि आं अमा बेदर जायो दै। आं अमा बेदर जानानै जोबोद मोजां मोनो। नाथाय मा होनो मोदोमखौल' जानानै मोजां मोनो आरो। आं मेजेम दरसे मोनजाफ्लांबाबो आं अमा बेदरखौ जानोनो हाया मानोबा आमायनाय मोनो। जायो आङो अमा बेदरखौ जोबोद मोजां मोनो नाथाय मोदोमखौसो दै आं मेजेम जाया। आरो राजिब बसुमतारिया सोंहरदों आंबो जोबोर नायनो लुबैदों आब' सना नोंखौ नों बहानि हो? थेंक इउ राजिब बसुमतारि नोंथांनिसिमबो आंखौ नायनो लुबैनायनि थाखाय। आं बुंखाबाय दहायनो आं नुजागोन गोबाङानो आंखौ नायनो लुबैनानै दंखायो। आरो नों बहानि होननानै आंखौ सोंदों नालाय आं एसे आवगायावनो बुंखाबाय आं बहानि। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा मिथिनो मोनसिगोन जे आं बहानि। आरो बेया बुंहरदों सोरबा खावरि स्टाइलनो। मा बुंदों मिथिगौ ना लोगोफोर? बाराद्राय बखियो नोङो। आं बाराद्राय बखियोनो। थेंक इउ खावरि। आं दुखु मोनाखै नोंथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदोंब्लाबो। आं मोजांसो मोनदों नोंथाङा दे आंखौ बाराद्राय बखिनाय नुयो। नाथाय मोनसे खोथा आं सानो सासे इउटुबार जादोंब्ला गोबां बखिनो हाग्राबो जानांगोन आरो गोबां गाबनो गोरोंबो जानांगोन। मोननैथिंबो आखा फाखा गासैथिंबो एभ्रिथिं। पागल बय बड' बियो सोंदों आब' नों बेसे इयार्स जाखो आरो बेसेबाङाव फरायो? बेनो आंनि सोंथिया आब' सना। गोबाङानो आंनि इयार्सखौ सोंहरदों। आंनि इयार्सआ जाबाय 25। आं 25 इयार्सआव सोलिनानै दङ। आरो आं बेसेयाव फरायो? आं दायो 13आव फरायगासिनो। 13 होनोब्लाथ' नोंथांमोना बुजिखायो बेसेबांखौ 13 होनो। 13आव 3 इयार्स कर्स दङ। बे 3 इयार्स कर्सआवनो आं दायो फरायबाय दङ। आसा खालामदों नोंथांमोना आंनि फरायनायनि बिसयबो मोजाङैनो मिथिबाय होननानै। आरो सोंबावदों लाहिन बसुमतारिया सोंदों अह आब' नोंस्रा खैजोन? जोंहा न'खराव दायो साथाम दे लोगोफोर आंनि फेमिलिफोरा। आरो सोंबावदों आरबर'आ सोंदों आंबो नायनो लुबैदों सोरांस्रि सना जारौ नोंखौ। 1 नम्बर कुइसन नोंस्रा न'खराव बेसेबां दं? आं दा बावैसो बुंखाबाय जोंहा न'खराव 3। आरो बेनो सोंबावदों आरो बेसे क्लासाव फरायो? आंनि फरायनाय क्लासखौबो आङो खोन्थाखाबाय एसे आवगायावनो। नोंथाङा नायदोंब्ला मिथिनो मोनगोन। आरो बेनो सोंबावदों मा होननानै मिथिगौ ना? नों सानसेयाव खैबार दुगैयो? प्लिज रिप्लाइ। सरि आं सानसेयाव खैबार दुगैयो बेखौबो मिथिनो लुबैबावबायसो आरोना। दाथ' थान्दा बोथोरावथ' आरो मानसिया दैजों गेलेबाय थानो हाया बेखौ गासैबो मिथिखागौ। दायो थान्दा बोथोराव आं सानसेयाव खनसेल' दुगैयो। आरो जेब्ला गरम बोथोर सफैयो गरम बोथोरावलाय मालाबा खनथाम जायो मालाबा खननै जायो आरोना। कम्पालसरि खननैयाबा हले थाखाथारो आरो। मिथिनो मोनबायना आं सानसेयाव खैबार दुगैयो? नोंथां आरबर' आसा खालामदों नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौबो मोनबाय आरो गोजोनबाय होननानैहाय। आंबो खुब गोजोननाय मोनदों नोंथांमोनजों रायलायनानै सावरायज्लायनानै गाव गावनि सिनायथि गाव गावनि जारिमिनफोरखौ फोरमायज्लायनानै। लोगोफोर बिदिब्ला आं दिनैबो आसा आरो मिजिं लाखिबावबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो नायनानै मोजां मोनदों होननानै। फैदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो जोङो बेसेयावनो दोननोसै। जोबथायाव आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आरो गाबोननि समफोराव फैनो गोनां भिडिअफोरखौ नेनानै थादो। दे लोगोफोर बिदिब्ला दिनैबो बायसै गाबोन लोगो मोनगोन। गाबोननि समखौ नोंथांमोना नेनानै थादो। आसा खालामदों गाबोनबो जोङो आरोबाव लोगो मोनलायफिनगोन होननानै।